बाथ्राया जाहैबाय दा क्लास गैया सबसे गिदिर जेंनाया जोंना क्लास गैया रिडिं खालामनोबो गोबाङानो बुङो मा मेथ्सखौनो रिडिं खालामो नामा होननानै नंगौना नङा बिदि बुङो ना बेनिखायनो सोर मा खालामो सानखान्थिखौ फरायालासिनो जाल्ला गारना दोनना हाया होननानै क्लास गैयाबा माखौ फरायनो होनना बिदि गारना दोनो नाथाय बिदि नङा भगबाना जोंखौ ओरैबायदि सोरजिदो जोंनि ब्रेना जुजिबा मावनो हायै खामानि गैया हायै बाथ्रायानो गैया हाखाथारो बेनिखायनो आं नोंसोरनो मोनसेल' आइडिया होगोन दिनै मा आइडिया जाहैबाय मा बे चेप्टारखौ मा हमना ला क्लास जायाखै मोनसेबो हमना लाबाय जादोंबाथ' मोजां बाथ्रा खोन्दोसे नङा होमबा मा क्लासनिबा नोंसोरनि सानखान्थिया सेभेनाव हमना ला ओरै सोंथि दंना गैया डाइरेक्ट सोंथिखौ माब्लाबाबो थांनाङा सानखान्थिया बोरैबाबा मोजांसो गुबुन साबजेक्टनिख्रुइ गुबुन साबजेक्टआवथ' बाय बुजायनांगौ जायो फोरोंगिरिया बेयावथ' मा बुजायखाजोबना होनाय थायो मा खालामनो नांगोन बोरै खालामनांगोन बुजिदो बेखिनि दंना गैया बाथ्रानि आगु बाथ्रायालागि दंना गैया बे आगु बाथ्राफोरखौ मा खालामनांगौ फारसेनिफ्राय फरायखानांगौ जेरै दङ दा हमना ला मोनसे एग्जाम्पल हमना ला बेखौनो फरायबाय आं 1.1.1 गोसोखांनो फैदो गोसा गोसा फरायनांगौ जों दाजाबथाय आरो दानख'थाय अनजिमाफोरखौ अनजिमा हांखोनि हेफाजाबजों फोरमायो दोंसे जोबथाय गैयै गोथां हांखोनि गेजेराव मोनसे बिन्दोखौ लाथिख'जों दिन्थिनानै बेनि फारनैथिंबो हांखोआव सानगुदि जानथायाव अनजिमाफोरखौ लिरनानै आगदाथिं अनजिमाफोरखौ दाजाबथाय आरो आगसिथिं अनजिमाफोरखौ दानख'थाय रग' अनजिमा हिसाबै दिन्थिनाय जायो बे बाथ्राखौनो माने बे बुंनाय बाथ्राखौ सावगारियावबो फोरमायखाना होदों बेबायदि फरायनानै बेयाव मा बुंदों बेखिनि बाथ्रायाव मा बुंमारदों होननानै बे सावगारिखौ नायनांगौ लाथिख'खौ बहा लिरदों लाथिख'नि आगसिथिं मा लिरदों आगदाथिं मा लिरदों बेबायदि मा खालामनांगौ रिडिं खालामनानै डायग्रामजों सावगारिजों इमेजजों मिलाय मिलाय नायनांगौ बुजिनो नाजानांगौ खनसेयाव बुजिया खननैयाव बुजिया खनथाम बुजिया खनब्रै बुजिया बहुद बारनि उनाव नों बुजिगोन हमना ला नों दिनै बुजिदिया नेक्स्ट डे बुजिदिया थार्ड दिनाव बाहायबा बुजिगोन बिसोर मा खालामो मा गोरोन्थि खालामो ओइ आं हाखाया होननानै रिडिंबो खालामा माबाबो खालामा आं हाखाया होनना गारना दोनखायो जिबनाव सबसे गिदिर भुलखौ बेखौनो खालामो सात्रफोरा दा महामारिनि थाखाय क्लासआनो गैयाबा जों मा आइडिया होगोन नोंसोरनि बुंसों माखासे पन्डितफोरा बायदिसिना माने आदब दिहुनदो ओरै फरायनांगौ ओरै खालामनांगौ अनलाइन क्लास खालामनांगौ मायबा क्लास खालामनांगौ नाथाय मोनसेबो फेभरेट मेथड गैया दा महामारि नालाय महामारि सब फुल स्टप स्कुलबो गैया मोनबो गैया किन्तु 2 बोसोर ओरैनो हगारहरनो हायाना जिबनखौ आरो नेक्स्ट 3 बोसोर 2022आबो जुदि ओरैनो थांनो गोनां जायोबा मा जागोन बेनिखायनो जोङो समजों लोगोसे सोलायनांगोन दा सोलायनांगोन बे समा जोंखौ सोलायनो थिनदो मा सोलायनो थिनदो हारसिं सोलोंनो थिनदो हारसिं रावनिबो हेफाजाब गैयालासिनो आं बायबा हाया नामा बिदि सान गोसोआव ला अन्तरात्मायाव सोनानै ला लानानै थिगसे रिडिं फराय सानखान्थिखौनो रिडिं फरायनोबा सोरबा मिनिदोबाबो मिनिनो हो मा मिथिगौ फरायसालिनि बाथ्राखौ सोर मिथिगौ फरायसालिनि बाथ्राखौ रावबो मिथिया गेदेर गेदेर लेक्सार ओरैनो सबबो खिन्थु स्टुडेन्ट आरो टिचारनि खामानिखौ रावबो बुजिना मोना प्रेक्टिकेलि मोननाय बुस्थुआसो मिथिगौ जिमान जे पन्डितआ मेथड लाना फैयो जेबो खामानि जाया दा नोंनि सायावसो दा फोरोंगिरिया बेयाव खालामनायासो दा ओंखायनो सोर मा खालाम गावनो फरायनानै बुजिनो नाजा बुजियागौ मानि बारनो नांखाया बिदि फरायनानै फोजोब बेफोरखौ मुखास्थ' खालामनो माबाफोर बुंफोरथि दंबा मोनफा मोननै बुंफोरथि दंबा मुखास्थ' खालाम बे एग्जाम्पलखौ नाय बेयाव बे ग्रेटार देन होननायखौ देरसिन बेखौ दुइसिन समान मायाव जगोन नै आरो बानि गेजेराव सोर गेदेर बेफोरखौ बुजिनो नाजा जेरै बे गेदेरा जाय मानसिया गेदेर इनि मोखांथिं थानांगौ आसलथे नियम दङ सानखान्थि फोरोंनायनि जाय मानसिया गेदेर ना इथिं मोखां जाना थानांगौ गाव बुजिनानै फरायनो नाजा दा इयाव बिजाब होखानाय दंखायो जाखागोन ओरै नङा बुजिनानै होनो नाजा खोमोरैफोरखौ पेन्सिलजों खोमोरनानै बुजिनो नाजानांगौ ओरैनो सारा इ जायनोलै होनबा मा जाखो नोंनि ब्रेनखौ इउटिलाइजेसन खालामदियाना नों बिदि माथा मारिनांगौ मालाया केपसुल बायदि होनाबा ग्लब बनायनाय बे बुस्थुआ मोजां नङा सानखान्थिया ओरैबायदि बुस्थु निजे जुदि नाजाबाय थायो हागोन सानसे हायाखै साननै हायाखै सानथाम हायाखै सानब्रै हायाखै बबेबा मोनसे सानाव हागोन आरो इमान दिन नाङा मानसिनि ब्रेना बेलेग डेन्जार बुस्थु दसेनो हारसिंनो चेन्ज खालामजोबना लायो ब्रेना साननायखौ बिसोर खालि मा दिनै बेबायदि सोरांनि लामाखौ मोनाखै ओंखायनो बिसोर सानना लायो मा क्लास जायाबालाय सानखान्थिखौ बोरै हानो कमन डायलग नोंसोर नङा होमबा खिन्थु नोंसोरो फिउचाराव गेदेर मानसि लोगो मोनबा मिथिगोन फोरोंगिरिया 50% फोरोङो बाखि 50%खौ गावनो जुजिनानै हायो दा जेरै डक्टरफोरना फैनायफोरखौ बुंनि डक्टरफोरना फैनाय समाव ओरै हाखावनांगौ होनना प्रफेसारफोरा फोरोङो डक्टरफोरखौ
खिन्थु प्रेक्टिकेलाव फैना बै फोरोंनाय बायदि जागोन नामा नोंनि मेलेमनि सायाव सोनारगोन बाङायबाबो डिफारेन्स जागोन इयाव ओरै खालामबा ओरै जायो ओरै खालामबा ओरै जायो खेथि मावनाया बेनो खेथिखौ ओरै हालेवनांगोनबा नोङो हालेवथारिबासो मिथिगोन नांगोलखौ बोरै हमनांगौ गियारखौ बोरै दाबायनांगौ निजेनि बुस्थुखौ नांथारगोन निजेनि दिमागखौ नांथारगोन सब खामानियावनो बिदि खालामबायना माव दिन्थिफोरखौ थिगसे नायबाय मा खालामदों बुजियाबाबो नायलाबाय था रिदिं खालाम लिर बेखौ मा खालामदों बेखौ मा खालामदों ओरै जाबा ओरै जायो होनना लिरबाय ट्राइ खालामबानो जाबाय मायबा मोनसे बुजिनायनि उनाव सोंथियाव थांनांगौ जे बे सोंथियाव मा बाथ्रा होदो मिलाय बेयाव मोननायफोराथ' इयावनो थागोन ना मिलाय खालामनाय नांगौ हाजोबाबाबो मोनफा मोननैखौ खालामनानै नायनांगौ खमसे खम मायबा मोनसे हागोन नोङो आं नोंसोरनो मोनसे बाथ्रा होनदों मोनसे सोंथियाव मोनसे मिनिटआव नांगौ जायो 10 दिनखौनो ला सब साबजेक्टआवबो बेबायदिनो रिदिं खालामनांगौ बेबो खनसे नङा खननै नङा खनथाम नङा खनब्रै नङा बहुद बार बेबो गोसा साउन्ड दिहुननानै भइसआबो फ्लुयेन्ट जायो होनबानिया नंगौना नङा बिनि उनाव गुबुन सोंथियाव थांलायबाय गुबुन उन्दै मोनसे सोंथिया जोबलायबाय बेबायदि फैलायबाय बे जोब्बासो बेयाव फैनांगौ सानखान्थियाव बारस'नानै फराया सानखान्थिखौ बारस'बा जेबो बुजिनांगोन ना सानखान्थिखौ बुजिदोंना आं मा होनदों बेबायदि खालामदे ओमफ्राय नोंसोर दा मा खालाम बेबायदि जि जों खिन्थालांदो फरायनानै बहि सबनि एक्सट्रा बहि बानायनानै मोना दोन नेक्स्ट फैबा जों नायगोन बहिखौ एखौ लिरनाय मोनाबा खिन्थु बुजागोन रायजागोन होनबाय नोंसोर बुवा रायजागोन दा साइन्सखौ एसे बुंनानै आं ना होमब्ला बहुद माने साननाय फारिफोरखौबो नांगौ सानखान्थि रोङोबा साइन्सखौ मा खालाम बेबायदिनो रिदिं खालाम फिक्स खालामनानै जेराव जेराव इम्पर्टेन्ट बायदि मोनदैखौ काट पेन्सिलजों आन्दारलाइन खालाम बहुद बार फरायनायनि उनाव मा जायो मोनसे आइडिया फैयो जे एन्सारा अमुक आरो एन्सारफोरखौ डाइरेक्ट नटफोरनिफ्राय लिरनाङा हमना ला नैबे कुइसन दं मोनसे नैबे कुइसन सोंथि दं बे सोंथिनि एन्सारखौ ना नटफोरनिफ्राय नायना माब्लाबो लिरनाङा बिजाबाव नायगिरनांगौ थिगसे बेखौ माब्ला नायगिरनांगौ फरायजोबनायनि उनावसो सेप्टारखौ उल्टां फाल्टां बहुद बार फरायनानै माबा मोनसे आइडिया फैगोन ब्रेनाव मिनिमाम खनबा 6 बार फरायनांगोन सेप्टार मोनसेखौ खनसे फरायगासेयावनो बिसोरनाथ' गुसुं गुसुंसो ना आरो गोसा लाउड फरायनांगौ होनबानिया स्पिड जायो फरायनाया फार्स्टआव स्ल' जादोंबाबो नोंसोर दा नाथा नाथि जादोंना फरायनाया जुदि खनसेयावनो बहुद बार जुदि फरायबाय थायोबा नेक्स्ट गाबोनबो सबनिया बिदि मोनसे सेप्टार बहुद बार फरायबा स्पिड जायो फरायनाया आरो स्पिड जानायनि उनाव मोनसे सेप्टार फरायनाय 1 घन्टाबो नाङा नोंसोरनो माने सानसेयावनो बहुद सेप्टार फरायनाय बेखौ फरायनानै जेराव जेराव गोनांथि बायदि मोनदों बे गोसोम लिरनायफोरखौ सिनायनांगौ माबा मोनसे एन्सार दङ बेखौ फरायबा नैबे कुइसन एन्सारखौ ओरैनो लिरनो हायो ओंखायनो माब्लाबो एन्सारखौ नटनिफ्राय लिरनाङा बिजाबनि सेप्टार नागिरनानै लिरनांगौ आरो जायखौ मोना बेखौ फोरोंगिरिया खिन्थागोन नङाबा नटनिफ्राय लिरनो हागोन बेखौ जों नायनो फैगोन फरायखांनानै लिरबा 100% नङाबा 50% हायाबा 30% हाखाथारगोन खनसेल' रिदिं फरायनायखौ फरायनाय होनना बुङा खमसे खम खनबा 6 बार जानांगौ 10 बार गाहाम जानांगौ बिसोर मा खालामो रिदिं खालामा फरायनानै नाया एन्सारखौ नागिरना दिहुननो खस्थ' खालामा डाइरेक्ट फोरोंगिरिनिफ्राय मोननो लुगैयो नट्सनिफ्राय लिरो टिउसन लायो टिउसना इमान मेटार नंजोबा टिउसनाव सासे मानसिनि ब्रेना सार्प जाया नैबे मेथडआवसो जायो बिदि खालामदे ओमफ्राय एक्सट्रा बहि खालाम साइन्सनिबो इयाव लिरना लिरबानो जाबाय नों जेसे हायो सबखौबो हाजोबनो बाथ्रा नङा खमसे खम एनि 50% लिरबा आरो जायखौ नों हाया लिरनाङा हाथारिखौ बेफोरखौबो नायनांगौ गोनां सोदोब बिनि उनाव नेक्स्ट सेप्टार थांलायबाय नोंसोर मा खालामो बेखौ रिदिं खालामबाय बेनि उनाव एन्सारबो दिहुनला बुजिनोबो सेस्था खालामला नेक्स्टआव थांलायबाय ओरैनो रिदिंल' खालामबाय थायो बे नङा फरायनाया एन्सारखौ दिहुननो नाजानांगोन मोनसे सेप्टारनिखौ हाबासो गुबुननियाव थांनांगौ फरायनायनि खालामगोन दिननिफ्राय समजों लोगोसे सोलायनो सोलों मिथिंगाया जेबायदि सोलायो बेखौनो आं बुंगोन नोंसोरो बे